थानाय सनामोन। दिनै मोनसे गोदान एपिसडजों स्रायै नुजाफैलायबाय थुनथिलिया। गोसोफ्रा जेला फ्रि जायो, अब्लानो आङो बेफोरबायदिनो थाब थाब नुजाफैबाय थानो गोसो जाखायो दे सनामोन, आरो सानसेबो बाद दोननो बाखायो। नाथाय गोसोफ्रा जेला माने मोजां मोनस्राया, अब्लानो आं सिरि थाखायो। दा सोरबा नायनो बाबाबो, गाज्रि मोनबाबो माथो खालामनो? आंथ' फैनो गोसो जेब्लानो जायो, अब्लानो आं फैखायो। जायखि सोरबा फैजानो बायोब्लाबो आं फैखागोन आरोखि। ओमफ्राय नायनायजों लोगोसे लाइक मोनसे मोनसे, कमेन्ट मोनसे मोनसे हरबानो जाबाय दे सनामोन। लोगो मोनसिगोन भिडिअ'आव। बिदिबा दसे सम होनानै नायलांलायदो लोगोफोर, जाय जाय नायनो मोजां मोनो ने। ओमफ्राय जोंहा बै मोनसेयावबो भिडिअ लानानै फैगासिनो लोगोफोर, बै मोनसे जोंनि चेनेलावबो दे। बेहायबो होयिया माने गोबावानो जाबाय, लाबोगासिनो बेहायबो थाबैनो लोगोफोर। जायख्लंनो दसे थाना फन हरसां। मैयाबो हरबाय, माबा बेस्थ'सो जालायबाय। दासान्दि बेस्थ' बेस्थ' जाबाय दङ। रायलायाबा गोसोखौनो मोजां मोना आङो जायख्लंजों। आइ सनालि। औ आयै। माबा आइ सनालि, आं नोंनो मोनसे गोदान क्रिम लाबोदों। मा क्रिम लाबोनोसै? मा क्रिम लाबोखो आयै? माबानोहाय आइ, एकदम एसे मोखाङा जि साफा जायोनो, मोजां महर महराबो स्लिम स्लिम बरिया जाखायोनो। हा, नोंथ' बायनानैबो लानो रोङा बिमा, नङाबानो जाखाथारा जेबो। जाब जुब मा मा फुनलाबायो। नै बिमा लाबोनायखौ फुन, बेखौ फुनबोला नायल' नों आराम गुफुरबो जालांनो हमगोन आइ। नाङालै आयै, मानो क्रिम फुनलायनांगौ? आंना मोखाङा जेरै दं थिगानो दंखायो। बेफोरबायदियावनोथ' गावखौनो गाव फोसाबना लानो रोंला नोङो। गोसोमानो गोसोम खारथारा, एसेबाबोथ' मोजां जागौमोन ना साइस्थ'फ्रा। गोसोमालाय माथो जाखो आयै? इसोर हरनाय मालाय, आंना खालारानो बिदिबालाय माथो खालामबावनो? हा, बेखायनोथ' बिमाया फोसाबनो नागिरदो। हा, माथो फुना नोंलाय? एथ' मोजां दामि क्रिमलायबाव, बेजों बयबो मोजां जानाय खिन्थादों, नोंबो फुननायनाय। अ आयै, ओमफ्राय क्रिम फुनलाबायनानै जानला मानलाखौ फिसाजोनि मोखांखौ गाज्रिसिन खालामाथ'? हा, माथो बुंखो बिहामजो? आं फुनखायालै बाजै, बे आयासो। औ, फुना नायनि जानला मानला। आरो आयै, बेफोरबायदि फिसाजोनि माबा मोखाङाव जानला मानला क्रिमफोरखौ फुनलाबायनोसै, उनाव आरो सिथर माबा माबि जाजोब्बा नानैखा माबा माबि मा खालामगोन अब्लानिया? बिहामजो, मा नोंल' देलायनो मोनथाय दङ नामा? आंहा फिसाजो गैया? देलायनोथ' बयहाबो मोनथाय दं आयै, नाथाय नोंसाजोआसो माने बेहा बेबायदिनो उजिबायबा माथो खालामबावनो? देलायबाबो समायस्राया, आरो क्रिम पाउदार फुननानैलाय बहा बियो गुफुर जानो आयै? जेरै दं बिब्दिनो थानो हो आयै। माथो बांद्राय देलायबा सोरबा नुबोला गिनानैसो खारगोनहाय। बिहामजो। जाबाय दे बाजै, आंनि महराबो गाज्रियानो जा मोजाङानो जा आंनि महरसोथ'। नोंस्रा बेहाय इसेबां खर' सानांगौ मा दङ? आरो आंनि थाखाय नोंसोर बेयाव दावराव दावसि खालामबाय थानाङा दे। खुगाखौ बांद्राय मोनदों होनना बुंनाङा, खेबसे जागोन। आंनि खुगाखौ खेबसेनायनि सिगां मा सैथो बाथ्रा बुङोबा देहायाव नांखायो। खोथाखौ बांद्राय बुङाखै नोङो बिहामजो? आंनि फिसाजोखौ एसेबां बायदि बायदि बुंनो हाबाय नोङो, बे न'निनो बिहामजो जानानै। उफ आयै, बेफोर टेनसनखौ नों दालासै। आं मा बुंदों मा बुङाखै, मोजां सोरबा नायनानै हरखादोसो। उनाव आरो नोंनि बे बायदि बायदि क्रिम लाबोना फुनहोनायजों महरफ्रा गाज्रिसिन जाबा सोर सेंग्राया लांगोन? बिहामजो। नानि गाज्रि दामोन, नाथाय सैथोआथ' बेनोना। आंलाय मा गाज्रि बुंदोंखाय? नोंना बिमाया बायदि बायदि क्रिम लाबोना होफैयो, मोखांफ्रा नस्थ' जायोबा नोंबो आरो फुननो दाला दे महरफ्रा मोजां जागोन होननानै। जाया, बांसिनसो गाज्रि जायो। बांद्राय बेफोराव माबानो नाङा दे, क्रिम सिम फुनबाय थानाङा। नोंल' देलाय बिहामजो, देलाय देलाय, ओजों थां ओजों फै। दा बिबोनांखौ आरो बिदि बुंनो फैदों नों गावनिनो बिबोनांखौ। नोंसो बिबाजै जानानै बेखौ एसे एसे बेफोरबायदि माबा मोजां मोजां आइडिया होनांगौ। आच्छा आयै, आंलाय माथो सिगाङाव आइडिया होनो नागिरबा नोंलाय आंखौ खालि हनै बिबोनांखौ माबा मोनसे गाज्रि खालामनोसो माबा थांनो ओंखारदो बेफोरबायदि सानोमोनलाय। जाबाय दे, थां ओंखाम ओंख्रिया संहैदो। दहायनिफ्रायबा बहा बेरायनो थाङामोन देवानिया? न'आव थाबाय थानालाय मा मोननो आयै? दिनै दसे दसे नोंल' मा आथिं दङ आखाइ दङ बेरायनो ओरै थांनो ओरै फैनो? आंहाबो दसे दसे थांनो लुगैयो, मिथिबाय? न'आव थासोमबाय थानानै जाम्बि बायदि। अ, फिसाया न'आव गैयिखाय बेलेगाव खामानि मावहैनायखाय दा नोंहा आजादि, जेरावनो गोसो बेयावनो थांसै होमबा न'खर संसार थानानै। आङो बाहेरायाव मानो थाङो? नोंनि बायदिसिना बखिनायखौ आं खोनासंनो हाया आयै। एसेबां बायदि बायदि नोंनि बुंनाया आंखौ खर'सो साहोजोबो। हाब, बेसे खोनासंनो नोंनि बखिनायखौ खोनास्लायस्लाय आङो ओजों दस्रा लोगोफोरजों थांनानै थाहैनाया साबसिन ना। बेखायनो दसे दसे बेरायहैयो आं बार जानो। आरो सोर मा खालामनो? औ, आंनि बोराया गोजानाव खामानि मावनो थांदों, नाथाय नोंनि आखलफोरखौथ' बेथ' नुजोबाखैना, आंसो मोनथिगौ। आरोबा बुंबावबा नोंनाबो फिसालाया नोंसोरखौसो मोजां सानसायो, आंनि खोथाखौलाय बहा लानो? बिहामजो, बिराद खोथाया बिराद जाथारबायना नोंनिया। र' फिसालानो फन खालामगोन आं। खालाम आयै, खालामबानो जाबाय। मा खालामना खिन्थाहरो ना मायो, नाथाय जेबो नङा, नोंनियालाय बिदिनोसै। फिसाजो सासेनि थाखाय मोजां सेंग्राखौनो दासिमबो हौवा गोदानखौ नागिरनानै होनो हायासै नोङो। आरो फिसाजोआबो माने नानि, नोंहाबो रावबो मोजां सेंग्राजों सौग्रावथारला होमबा। गोसथोनानै थाब थाब थांदो जामबि नोंबो। बिहामजो, गाव गावनि आखलखौ नाय आरो आंनि फिसाजोखौ नों बायदि बायदि बुंबावदों। सिरि थादो आयै, जाबायसै नोंना बिदिनो। हाब आयै, बाजैयाबो मा जालांखो? आं बेफोरबायदि दावराव दावसि नांज्लायबा जेबो बुंनो गोसोखौनो जाला दानिया। नङाबा खोथाया मोननैनिफ्राय मोनथाम मोनब्रै बिदि बारायलांबाय थायोना, सिरि थानायानो साबसिन। आरो नोंसिनि गेजेराव हाबनानैबो लाब गैया दे आयै, बेखायनो सिरि दंमोन आं। नुदों, नुदों, बिहामजो मोजां सानना लाबोबाय, दा माबायदि बिहामजो ओंखारखो आंनिया। बेखौ फिसाला फैग्रोथों र', अब्लासो मिथिगोन माबायदि आखल दिन्थिबाय थायो जोंखौ बेना हिनजावा। हिनजाव मोजाङा दा बुंबाबो गाव बुंदोंना माबा, गावखौसो गाज्रि सानगोन, जोंखौसो जोंनि खोथा लायो ह अबाव जोंखौसो उल्था गाज्रि सानगोन, बेखौसो बिनि खोथाखौसो एकदमबारे नंगौ सानजोबगोन आरो। जाबायसै आयै, बोरैबाबा नायनो थाङोब्ला मालाबा मालाबा सानलायलाङो, माखासे गोरोन्थिया नोंनिबो दङ। आंनि गोरोन्थि, नाथाय माबोरै नुवाखै नोङो नोंखौ आंखौ माबायदि बुंलांदों बेयावनो मोखाङावनो मोखां। दे, गोबाव समनि उनाव न'आव फैनायखाय बोरैबा मोनलायबाय आंखौ। ओमफ्राय आंहाबो बोरैबा मोनबायना, नाथाय नों न'आव फैनायखाय नङा, माने आंनि आइ जुरिया नोंखौ बायदि बायदि बुंथारबायना, बोरैबा बोरैबि नोंजों गाज्रि बेब'हार खालामबाय जे। आंथ' बेखौ गाज्रि मोनबावाखै मेहेर, नाथाय नोंनि आइया नों बुंनाय बायदिबा नोंखौ दासान्दि गाज्रि मोनदों, नोंखौ सैया सैया खालामदों होनदोंमोन ना, बेखौसो एसे दिनै आंबो नुबायना, खेंख्रा रायज्लायथारदों नोंजों। आरो नोंखौ न'निफ्राय थांनो थिनबावलायदोंसो। मेहेर, दिनै नों नांगौबा जोंहानावनो थादो दे, जेबो नङा। बाथोलै बिनि खोथा अखाफोर, ओरैनोबाबो आं थानोनो सुखुखायाखै न'आव। आरो आंनि थानाय थायैया जेरैबाबो जायोलै, नोंसिनावबाबो जायो, लोगोनावबाबो जायो, आरो लोगोनाव गैयाबाबो ओजों न'आवबाबो जायो। आंनि बिमा असेयानो आंखौ नागारनानै थांनो हाबायबालाय, बेलाय आरो मालायबावसोना। दाथ' आंखौ मालायसो सानोबा बेखायनो आंबो मालाय बुंबाय। थानाया मिलि जुलिसो थानांगौहाय मेहेर न'। मोनसे फेमिलियाव जुदि मिलि जुलि थानो हायाबालाय माथो जानो, फेमिलिया बेफोरबायदिनो गावस्रालांखागोन दा। नोंसिना आइ जुरिया गावसो न'खरखौ मोजाङै बेफोरबायदि मिलायनानै दोननो रोंनांगौमोन, गावसो ओमफ्राय नोंखौ एरा एरा बेफोरबायदि सैया सैया खालामबाय दङ। मानसिया बहाथो बेनो बे थाबाय थानोब्रा, सोलायबाय बेबो मानसियाथ'। औ, गोदो नोंखौ अनबाय, सोलायहोबाय, दा गावसो आरो सोलायलांबाय बिदि गाज्रिनो। आंनाबो जानाया जाखायाखै, नोंसानाव गोबावथार थानाय जाबायना, बेखायनो आंनि रागाखौबो नोंनावसो एगारलाय दांहाय, आंहा बिदिसो मोनलाय लांबाय। आंबो जि गोबाव थाबथांगारबायना नोंसिनाव। माथो जाखो दे, बेसेबां गोबाव थायो थाबाबो आं जेबो साना, मिथिबाय? नोंबो जोंनि फेमिलिनि हिस्सासोथ'। नंगौ नामा? आं बोरै नोंसिनि फेमिलिनि हिस्सा जालायखो? दालायथ' नङा, आब'निफ्राय लाबाबो नों जोंनि फेमिलिनि हिस्सा, आरो हाथरखिनिफ्राय लाबाबो नों जोंनि फेमिलिनि हिस्सा बायदियानो जाबाय। आंनि हाथरखि बायदि नालाय नोङो, माने नोंखौ नुब्ला ना हाथरखिखौ खाथियाव थानाय बायदि मोनोब्रा, बेखायनो। आदसा जि, नंगौना? औब्रा औ। आङो हाथरखिनिफ्रायबाबो नोंसिनि फेमिलिनि हिस्सासो जाबावबाय नामा? आंथ' लोगोखौनो मोनाखै हाथरखिखौ माब्लाबाबो। लोगो मोनाबालाय मा जानो, आंथ' दंना, आंथ' खिन्थाखायोना हाथरखिखौ गासिबो A to Z नोंनो खिन्थाबायानो थायो। औ, नाथाय बेबो सैथो जे आं हाथरखि जानो हाया, हाथरखिया आं जानो हाया, जोङो गोबां बेलेग बेलेग। राइट, थेवबो दायो आंनि खाथियावथ' हाथरखि गैला नालाय, उफाय नट, मालाबा गोसोखांबा नोंजों रायज्लायलायो आरो आङो। ओमफ्राय अखाफोर, नों जोंहानाव एसेबां गोबाव थाहैबाय, माने आं नुबाय थादों आरो नोंनाव सम सम नों फन रायज्लायबाय थायोमोन, सोरजों रायलायोमोनलै ना सोरबा स्पेसियेल वानजों? औ, आंनि लोगोजों रायज्लायो आङो, लक्ष्मन होनो बेखौ। लक्ष्मन? औ, बियो आंनि ना जोबोद मोजां एकदम क्लस फ्रेन्ड। नोंखौथ' मा लाखुमाबावनो मेहेर, आङो लक्ष्मनखौ जोबोद लाइक खालामो। अ, बिदिबा नोंसोरो कापोल्सआव दङ ना माथो? औ, कापोल्सआव दङ जोङो। अ वाव, होमबाथ' जोबोद खुसिनि बाथ्रा ना? आयु, सोर आखल गाज्रिनि फिसा जाखोसि? आंखौ? आंखौ थुनथुलिखौ बेफोरबायदि थिननो सोर फाफिमोन बियो? आंनि नाम थुनथुलिखौ बरबाद खालामनो सानलायलायनाय सोरलै? एसेबां बिदि गाहायाव गोग्लैनो हायोना मानसिया? आरो बेसेबां गाहायाव गोग्लैबावगोन? दुश्मनानो बिराद बांद्रायबाय नामासै आंना? नैबे थुनथुलिया रावनिबो गाज्रिखौनो साना आरो आंजों गाज्रि जाबाय थायो। जेन'बा सोर एथ' नायनो हायि जाखो आंखौ? खाथियाव मोनबा नागारालां। थोदस, मानसिनि नामखौ इसेबां गाज्रि खालामबालाय बिदि गाज्रि खालामो नंनाय नङिनि। आयु, दिनै बे सासेखौ मोनबाय, ओमफ्राय बै आसलि मास्टार माइनाथ' सोरबासो। ओइ आइ, मा जादों होनदों? माथो माबा दावराव होनदोंमोन बाबुआ? दावरावा बे खनसे आंखौ दालाय मबाइलाव बदनाम खालाम सानाखैमोन होनबा, नकलि एडिट सिडिट खालामनानै? आइ आइ, औ, गोसोआव दं आङो। बे फाफियालाय मा जाखो? माबा आयै, बे मानसिखौ दिनैसो दामनो मोनदों, हमनो मोनदों आरो पुलिसनो गथायना हरबाय आङो। आइ आइ, हामथारबायहाय बिदिबा। आइ, हा माथोबाव होमबालाय थिगसे होथारगौमोन आं सिन्देलजोंनो। आंनि फिसाजोखौसो बदनाम खालाम मोनदोंमोन ना बियो, गावखौनो एडिट खालामना होनांगौमोन। आइ, दामाखै? ओमफ्राय नों दामनांगौमोन बेथाखौ। दामदोंलै आयै, मानो दामा जानोब्रा? थुनथुलिया दामदों बेखौ, दामनायखिनिखौ दामनांगौखौ हामथारबायहाय। अ आयै, ओमफ्राय ना मोनसे बाथ्रासो मोनथिनो मोनबावबायना, जायबा आंखौ बेफोरबायदि खालामदोंमोन ना, बे बुंदोंखि सोरबासो थिनबावदोंमोन जाहैदों इखो। आयु औब्रा आयै, औ, सोरबा आंखौ इसेबां आलौग्रा जाखो? ए हा, सोरनि गोसो गाज्रिहाय बेलाय आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि थिनलायनो? माबा गिदिर दुश्मनि दंनाय बायदि। मोजां सोंनांगौमोन, सोर मानो बिदि खालामदों मादों। सोंदोंमोनलै आयै, बारा मोजां खिन्थायाखै। बेखौ दामै दामैसो सोंबावनांगौ। दाथ' पुलिसनि आखायाव दङ ना इयो, बारग'खाला। आरो बेखौ मोजाङै सेबै सेबै सोंबावगोन, नागारथारनाङा। बे मास्टार माइन्डखौबो हमनांगौ। होमब्रा आयै, हमगोन, मानो हमा जानो? आচ্ছা, आंखौथ' मानो एसेबां सोर गोसो गाज्रिया बेबायदि खालामहोखो दे? सानबाबो सानस'नो हायासै। साना उमहो, सानालाय मानो? बिदि गाज्रि जेबोआनो गैखाला। आरो बे दुश्मनि दंबाबो आंखौ मानो बिदि खालामहोनो दे? 100% सियर, सोरबा आंजों बिराद गिदिर सुथ्रु लानानै दं बियो। ओमफ्रायो आंनि सिनायनायावनो सोरबा जागोन, नङाबालाय बोरै बिदि खालामनो? बे खायसेफोरा मालायनि मोजांखौ नायनो हाखाथाराय दंथारोबो दंनायफ्रा। सोरबा बिदि सुथुर लाखो नोंजों मानि थाखाय जेनेबा, मानि जाहोनाव? बेखौनो दा बुजिना मोनाखै आं आयै। अ दे, थांबाय, मोजाङानो जाबाय आलासिया, नङाबा गोसोआव खेस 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 मोनबाय थाथारदोंमोन आंखौ। जुरि, माथो आलासिया दानो थांबायबो? थांथ'वासो होनदोंमोन माथो आबा मेहेरा। बे मेहेरनि खोथाखौलाय मा सोरां, बेहा मालाय न' गैया बेवहाय बिदि थाबाय थानो? आमालाय खामानि दं दामानि दं, थांबाय आरोहाय। आलासि जाफैदों नालाय थाबाय थानो हायो, जाम्बा जाम्बा। आइया, थेवबोथ'ना होद, आं फैयैनि सिगांनो ओंखारलांबावबाय गथ'आ। हा, थांबाय आरोहाय, मालाबा फैफिनगोन आरो फिसालाया दोनहैबाय। उफ, टेनसनफोरजोंनो मा जाबायहाय। मोखांखौनो साय सुनानै आरामसे क्रिम फुनना उन्दुनोसां। साला बे बुहुमाव प्रब्लेमा हाजारथा फैगोन, सलुसन मोनसेबो थानाय नङा। आरो जिबायदि खस्थ' फैगोन जिउआव, टेनसनानो टेनसन, खारनायनि जेबो लामा फैया, अभारसो टेनसना बाफैयो। आंनि जिउआनोथ' जि साला ओरैबायदि गाज्रि जालांबायना।